जोंनि लाइमोनफ्रा मोजां जानांगौबा साफ्रोमबो बिमा बिफाहानो मोनसे सिमां थानांगोन जे गावनि फिसाया जाहाथे बयजोंबो बाख्नायजानाय जायो आरो फरायनानै सासे मोजां सुबुं जायो आरो गाव थांनानै थासान्दियाव बेखौ माबा मोनसे जानायखौ नुलांनो हायो बेबायदि साननाय साफ्रोम बिमा बिफाया थानांगोन। बेनि उनाव जुदि गावनि फिसाखौ सानफ्रामबो जोथोन लाबाय थायोबा आं सानो मालाबाबो बिमा बिफानि नोजोरखौ एरायनानै बेबायदि फेग्रा मुवा बिसोरो लानो हाया। गतिके जानायखौल' जोङो सावरायबाय थानानै जाया, जाहाथे आरो जानो हाया। फेग्रा मुवा उन्दै समाव रावबो बुजिया। जोबोद मोजां, आं गावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैयै दिनै स्पिकार जाफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादजों आंनि लाइमोन समा बारदों आरो दिनै बेवहाय दिपेन बर' मानव गेरेर बिथांनि दैदेननायाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनि 22 जथुम्मा खुंदों, बेवहाय जायफोर बाथ्राफोरखौ लानानै दिनै सावराय मेल खुंदों आरो लोगोसे बेफोरनि सायाव गियान गोनां सुबुंफोरखौ लाबोनानै जोंनि फरायसाफोरजों आरो जोंनि गार्जेनफोरजों जेरैबायदि मोगा-मोगि खालामहोदों, बे खुब मोजां जादों। आं सानो बेनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैफ्रा फैबाय थानाय समाव गावखौनो गाव दानानै लानायनि थाखाय सोलोंथाइनि गेजेरजों आवगायलांनायाव जथेस्थ' माखासे आइडिया मोनगोन आरो बेफोरो जोंनि समाजनि इयुन जोलैनि थाखाय गोबां मुलाम्फा जागोन। बरं बिजेपिजों दिनै माखासे बिथिङाव थैलांबाय थादों, फारसेथिं नाजाबाय थादों, खिन्थु बे बेलायाव मा बुंनो सानो? नङा, बेफोरनि जाहोनफोरखौ नागिरनांगोन। मानो थैलांदों, गासिनिबो जाहोना एखे नङा। गतिके रायजो राजायाबो बेवहाय गासिबो मदद होनांगोन। जोंनि गामियाव जुदि फरायसालि दङब्ला, बेवहाय जुदि फोरोंगिरि दङब्ला, जों फोरोंगिरिजोंबो रायलायबाय थानांगोन जे जोंनि गामिनि फरायसालिया माबोरै सोलिदों आरो बिथाङा माबाफोर उसुबिदा मोनदों नामा। मानो जोंनि गामिनि गथ' गथायानो बेवहाय फरायगासिनो दं। दा बेफोरखौ जों उदिस लानांगोन आरो बेयाव माबाफोर फरायसालिया जुदि जेंनानि मोगा-मोगि जादोंबा बेखौ समाधान खालामनायनि थाखाय जायगानि मानसिफ्राबो बेवहाय आखाइ होनांगोन। आरो होमब्लानो जोङो बेफोरबायदि जि फरायसालि थैलांनो नागिरनाय बा जेफोर बाथ्रा जोंनि गेजेराव ओंखारलायबाय थादों, बेफोरखौ जोङो फोसाबनानै लानानै गासैबो फरायसालिखौनो जोङो फोथांना लाखिनो हागोन। लाइमोनफोरखौ बेनो आंना, साफ्रोमबो लाइमोनानो मोनसे सिमां थानांगौ, गावहा इच्छा थानांगौ जे आङो माबा मोनसेबाबो मावगोन, माबा मोनसेबाबो खालामगोन आरो बेखौ जाफुंहोनो थाखाय फरायनायाव बयबो गोसो होथाबनांगौ। आरो बेबायदि मोनसे गोसो लानानै थाङोब्ला रावबो हमथानो हाया आरो जों गासैबो आनजादखौनो उथ्रिसारनायनि बेलायाव जों मालाबाबो फेलें जाया। जोंनि लाइमोनफोरा जे फेग्रा मुवा बाहायनाया बांसिन जानो हमगासिनो दं, बे बेलायाव मा सब्र? ना, बेफ्रावबो जों लाइमोनखौल' दाय होनो नाङा। आं होनदों बिमा बिफा, जे जोंनि लाइमोनफ्रा मोजां जानांगौबा साफ्रोमबो बिमा बिफाहानो मोनसे सिमां थानांगोन जे गावनि फिसाया जाहाथे बयजोंबो बाख्नायजानाय जायो आरो फरायनानै सासे मोजां सुबुं जायो आरो गाव थांनानै थासान्दियाव बेखौ माबा मोनसे जानायखौ नुलांनो हायो। बेबायदि साननाय साफ्रोम बिमा बिफाया थानांगोन। बेनि उनाव जुदि गावनि फिसाखौ सानफ्रामबो जोथोन लाबाय थायोबा आं सानो मालाबाबो बिमा बिफानि नोजोरखौ एरायनानै बेबायदि फेग्रा मुवा बिसोरो लानो हाया। गतिके जानायखौल' जोङो सावरायबाय थानानै जाया, जाहाथे आरो जानो हाया। फेग्रा मुवा उन्दै समाव रावबो बुजिया। फरायसालियावनो बेफोरो जायो, कलेजावसो जों हमनो हायो। मानो बे फेग्रा मुवा जानायनि जिथु एफेक्ट, देहाखौ नोरजिया खालामनाय, बेफोरो एफेक्ट जानो 6 बोसोरसो लायो। ओंखायनो जायफ्रा क्लास 5, 6आव जायो, बियो जेला कलेजाव फरायहैयो अब्लासो बेनाव बेरखाङो। नाथाय जों सानो मा कलेजाव थांनानैसो गाज्रि जाहैदों। गतिके फेग्रा मुवा होननाय बिदि थोंजों जौ बायदि जेबो गैया, बायदिसिना जाग्रा मुवायावनो बेफोरो दङ आरो बेफोरखौ जानायावनो मोनथिस्लाबा जासे हुदा जानानै जोबनायाव जोंनि लाइमोनफ्रा गाव गावनि जिउखौ बेबायदि बरबाद खालामनानै लानांगौ जायो। ओंखायनो बिसोरनो गियाननिबो गोनांथि। ओंखायनो बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो जों बयबो साबधान जानांगौ। दानि समाव जिहेतु बेफोर मुवाफ्रा बायदिसिना बाजाराव दा ओंखारगासिनो दं आरो माखासेफ्रा रां खामायनायनि थाखाय बेफोरबायदि बिजनेसखौ मावगासिनो दङ। ओंखायनो जों गावसो बेफोरखौ एरायनानै सोलिनांगोन।